साबिखौ बहायसिगोन आङो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय दिनै मंगलबार बेनिखायनो हाबाया एसे थाब जादों दा फुंनि साहाखौ फुंनि माने सेकेन्ड टाइम साहा फुंनि साहाखौ लोंखांबाय ओमफ्राय न' लिरखांबाय दा सेकेन्ड टाइम साहा गाइखेरनि साहा स' फुदुंनानै लोंग्रोनोसै बेनिफ्राय भिडिअ खालामबाय थानोसै दा लोगोफोर आं नै साहाबो जानबाय ओमफ्राय फारसेथिंजाय गाइखेरखौबो जाननानै होबाय जाहाथे खेबसे लागायना जाखायो बेनिफ्राय आंनि गाइखेरा जाबायानो 1 सेकेन्डआव बेनिफ्राय आं दा साहानि थाखाय साहा बिलाइ होनो नागिरदों नर्मेलि आङो साहापातखौ जमा होखायो साहा जाननाय लोगो लोगो खिन्थु दिनै एसे उनाव होदों साहाया गोदौबाय दसे सम आरो गोदौ होबावनोसै फिसा खालामनानै गेसखौ होमबानासो टेस्टि जायोना लोगोफोर गोबाव फुदुङोब्लासो बेनिफ्राय नैबे खिसिरि बानायनो नागिरदों जोंहानि आइया दिनै मंगलबार जोङो ना बेदर जाया नालाय खिन्थु पियासखौ जायो दै जोङो ओमफ्राय नैबे जाबाय जोंहानि सिथ्ला एन्ड बिराद सान्दुं फुंनिफ्रायनो सान्दुं गोग्लैयो जोंनाव फांसे आमलखि बिफां दङमोन खिन्थु दानबाय आरो फिथाइबो थाया माबो थाया ओरैनो माने जाबोर बिराद दाखोर जायोमोन बेनिखायनो दानबाय दा नैखिजाय दै थिखांगासिनो बिराद आइरनलै लोगोफोर जोंनिथिं माबाया दैया बिराद आइरन किसुमाननियाल'सो गैया बांसिनानो आइरन दा नै दै थिखांगासिनो ओमफ्राय नैबे पाइपआ थांदों नैखिजाय थांनानै बै बारिखैजाय अमानि गराल होनो ना मा होनो बेखौ अमानि फार्म दङ आरोना बेनिफ्राय नैबे जोंहानि हाखर आरो नैबे जाबाय भात केरेलानि बिफां थाइदों थाइनैसो नैला फिथाइफोरा गोथां सिनायाखैनो केमेरायाव मोजाङै आरो दंबावो खोमा नायबावनि बैखिजाय थाइसे नुहुरबावदों नैला नोंथांमोना सिनायाखै खोमा केमेरायाव नै साफाय हाबाया सोलिबाय लोगोफोर न' सिबनाय हाबाया आंनि थाखाय ओरैबायदि मोनसे हाबा जायखौ मावखांबासो आं गोसोखौ माने ओरैबायदि मोनो जेन आंनि हाबायानो गैला स' आं दा न' सिबदों बेखौ सिबखांबासो आंनि गोसोआ माने मोजां मोनगोन आरो जे आं माबा मोनसे मावबाय खामानि जोब्बाय आंहा दा नै लोगोफोर नोंथांमोननो मोनसे मेजिक दिन्थिनि जोंहानि ड्रयिं रुमखौ आं 1 सेकेन्डआवनो साफा खालामनानै दिन्थिगोन नोंथांमोननो दादा नुबायना नोंथांमोना माबायदि खालामो बेफोरबायदि आंनाव सोंहर आं रोंगौ 1 सेकेन्डआव माबायदिहाय मेजिकजों साफा खालामो सरि दे लोगोफोर ओरैनो फाल्तु खालामदों आङो दा नैला जोंहानि बारान्दा माने बारान्दाखौ साफा खालामखांबाय आरो आं बेखौ दिन्थिदों नोंथांमोननो बेनिफ्राय सान्दुङा ओरैबायदि गोसा माने मा बुंनो खिन्थु बारान्दायाव इसेबां हमनो हाया आरोना एरेका बिफांफोरा देरबायना साया गोग्लैजोबो बेनिखायनो बारा हमनो हाया बारान्दायाव खिन्थु नङाबाथ' बाबरे नैबे प्लाना जि मोजां जादों लोगोफोर बेखौ आंनो आंनि लोगो सासे हरदों सपनाया थेंक इउ स' माच सपना दा लोगोफोर आं ओंखाम जानानै लानोसै खिसारि संदों दिनै बेनिफ्राय बै फालु खेबजाङा जोंहानि न'नि नङा जोंहानि न'आवबो फालु खेबजां थायदों नोंथांमोन आं दिन्थिगोन दै हे लोगोफोर मोना माने बेलासि जाबाय दा जोङो आर'ज गाबनो थांनो नागिरदों बाथौआव गामिनि बेनिफ्राय आं थांगोन आंनि आइ थांगोन देमस्रिया थांगोन ना थाङा मिन्थिया ओमफ्राय जों दा बयसो देमस्रियानो थांनानै थाइजौ जानानै फैबाय आङो भिडिअ खालामगोन नंदोंमोन खिन्थु मबाइलखौ लांफायासै बेनिखायनो भिडिअ खालामनो मोनासै स' जों दा आर'ज गाबनो थांनो नागिरदों जुदि आंनि लोगोफोर फैयोब्ला नोंथांमोननो दिन्थिगोन दे आंनि लोगोफोरखौ आं सोंहराखै आरोना सोर फैगोन ओरैनोथ' बयबो फैजोबा आर'जआव सोरबा फैयो सोरबा फैया आंबो सानफ्रोमबो थांनाय जाया मालाबासो थांनाय जायो दा सोरखौ लोगो मोनो नोंथांमोननो दिन्थिगोन दे आङो नायलांबाय थादो जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला लोगोफोर स' लोगोफोर आं थांनोसै दा ओंखारखांबाय आइमोना सिगाङावनो मोनहैबाय गोबावानो जाबाय थांनोसै दे लोगोफोर नङाबा आर'जआ जागायलांसिगोन आं लाइटखौ खोमोरनानै लाग्रोनि बेनिफ्राय थांनोसै मानसिफोरा थांहांबायानो बयबो लोगोफोर आङो आथिं आखाइ एसे सुनानै थांनि न'आवनो जा दै मोनो ना मोना पात्ता गैयाना थेवब्लाबो न'आव खेबसे सुनानै थांथारनि आरो नै लोगोफोर आं सासे लोगो मोनबावबाय आर'जआव थांनाय दलिसा आंनि बियानै दा जों थांगासिनो आरो लासै खाथियावनो बांद्राय गोजान नङा मथा मथि 150 मिटार जागोन 150 मिटार बे हाग्रायाव फट' एसे लाबाय दलिसा थिखांनानै होबाय आरो माने मा खालामदोंलै नोंसोरो दुखु मोनदों ना मोना इसोर मा मोनबो गैया
खावै ना मासे दङ आरज खालामनो थाङा नामा मासे गोलैबाय ब्लग बनायदो बेलानिल' तेमा दिना बाय साइड जाना लोगोफोर आंनि लोगोआनो सासे फैयासै माने आंजों समान आरो सानै दंबावो बिसोरो मालाबा फैयो मालाबा फैया आं बायदिनो बिसोरबो मालाबा फैयो मालाबा फैया ओमफ्राय दहाय नुनाय सिख्लाफोरा बिसोरबो जोंनिनो लोगो खिन्थु जोंनिफ्राय एसे उन्दै आरोना थेवबो लोगो बेनिफ्राय दा न'आव सफैखांनाय न' खुलुमनायनि भिडिअखौ आं लास्टआव एड खालामनानै होदों नोंथांमोना नायनो हागोन भिडिअनि जोबथारनायाव दा न'आव सफैबाय जोङो आइसक्रिम मोनसेखौनो माबायदिहाय सेटलाय वेटलाय जागासिनो जोङो आं नुबाय जनासनो लोगोफोर जोंनि बाथौनि माबाया गाजि ओमफ्राय माबा बेयाव थालिर आपेल दंबोयोमोन खुसेर खिन्थु जाखांबाय दा इखिनिया दङ आरो समाज लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबनो लोगोफोर दिनै बाथौ थांनानै बिराद मोजां मोनबाय गोसोखौ ओरैनो मालाबा माने खदाय थांनाय जाया समय सुबिदा मिलायनि थाखाय खिन्थु समय मोनोब्ला थाङो आरोना आङो आरो बिराद मोजां मोनो गोसोखौ नोंथांमोनाबो जुदि नोंथांमोननि गामियाव आर'ज गाबनाय ओरै गामियाव आर'ज गाबोब्ला थांग्रा खालाम जाय जाय थाङा थांनायफोराथ' मोजांखा थाङिफोराबो थांग्रा खालाम गोसोखौ मोजां मोनो खेबसे इसोरनि मुं लानांगौ गोसोखौ खान्थि मोनो स' जियानो जाया मानो दिनैनि थाखाय बाय बाय बारा नोंसोर खुलुमाखै नब' नोंसोर खुलुमा नै लोगोफोर आं सासे लोगो मोनबावबाय आर'जाव थांनाय दलिसा आंनि बियानै दा जों थांगासिनो आरो लासै लासै खाथियावनो बांद्राय गोजान नङा मथा मथि 150 मिटार जागोन 150 मिटार